অসমৰ কাৰণে শিক্ষা বৰ্ষ 2010 মাयथाइया आसामनि थाखाय सोलोंथाइ बोसोर होननानै जेब्ला आसाम सरकारा एप्रिल दानाव फोसावो अब्ला मानसिफ्रा रोखा जादों ओ सरकारा मोनसे पलिसि लादों जे सोलोंथाइनि सायाव जर होनानै हयथ' आसाम सरकाराबो खामानि मावगोन जानो हागौ थिग बेबायदिनो एबसुआबो फरायसा आफाद जानायखाय बर'फोरनि सोलोंथाइखौ लानानै खामानि मावसिगोन खोमा ओंखायनो 2000 फोसावबाय अब्लानिफ्राय मानसिफ्रा स्पष्ट जादों सोलोंथाइ बोसोर फोसावनाय लोगो लोगो हारसिङै बिबार बारसिगोन हारसिङै फिथाइ थायगोन हारसिङै आखाइ बेरगोन जों सानाखै जों मोनसे जावरिनाय लाबोजेननो थाखाय 2010 मायथाइयाव सोलोंथाइ बोसोर होननानै जों फोसावदों बिनि थाखाय खामानि मावनांगोन जेरै जों नुयो जोंनि हादराव हादरनि मानसिफोरखौ लेखा गोरों खालामजोबनो थाखाय मोनसेनि उनाव मोनसे गोबां मिशनफोरखौ सावबोदों दानि एसएसएनि मिशन आरएमएसनि मिशन बिनि सिगां बीपीपीनि मिशन मालाबा टीएलसीनि मिशन माबा माबि मिशन लानानै हादरनि मानसिफोरखौ लेखा गोरों खालामनो थाखाय हादरा नाजागासिनो दं आरो दायो बुंदों एसएसए थानाय नंला आरएमएसए थानाय नंला हादराव मोनसेल' मिशन जासिगोन आरो बे नामखौ बुंनाय जादों सम्पूर्ण शिक्षा अभियान सम्पूर्ण शिक्षा अभियाननि आवथायाव गासैखौबो लाबोनानै खामानि मावनाय जासिगोन बे सरसाफ्रा जादों सरकारा बेखौ घोषणा खालामदों बिदिद्राय हाजोबाबाबो जोंबो 2007 मायथाइनिफ्राय 2007 निफ्राय जों एबसुआ बुंदों गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि इंराजियाव जों बुंदों मिशन क्वालिटी एजुकेशन 2007 to 2020 फैगौ 2020 मायथाइसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि मिशन क्वालिटी एजुकेशननि जि हाबाफारि बे हाबाफारिखौ जों खालामदों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन 2010 मायथाइयाव सारा आसामाव बर' मिडियामजों मेट्रिक आनजाद लिरनानै मात्र 62 सा 66 जन only 66 साया फर्स्ट डिविजन मोनदों सारा आसामाव गुबुन प्राइभेट स्कुलाव गंसे स्कुलाव बेबायदि अनजिमानि फरायसाफ्रा सेथि थाखो फर्स्ट डिविजनाव उथ्रियो नाथाय 2010 मायथाइ जे बोसोराव एबसुआ बर'फोरनि थाखाय सोलोंथाइ बोसोर होननानै फोसावो बे बोसोराव मात्र 66 सा 66 जनल' फर्स्ट डिविजनमोन सारा आसामाव रायजोफोर बेनिखायनो जों बेयाव फोकास होसिननो थाखाय गोसो होनानै मावसिननो थाखाय मोनसे मिशन मोनसे मावथांखि लानो गोनां जादों आरो बे मावथांखिखौ जोङो फैगौ 2020 सिम जों खालामदों जों मावनायखाय जों बुङाखै बेनि क्रेडिटखौ जों लानो सानाखै नाथाय 2007 मायथाइनिफ्राय क'क्राझारनि संकस दैनि सेरनि जारागुरि हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्राय जों सनितपुरसिम जोङो प्राय 2500 साइकेल रेलि खालामनानै गोबां मेल मिटिं खालामनानै जोङो मानसिफोरनि गेजेराव मोनसे जावरिनाय लाबोनो थाखाय जों नाजादों बे समावबो बुंनाय जादोंमोन साइकेल रेलि खालामनानै मा गुन गोनां सोलोंथाइ लाबोनो हागोन नामा एबसुआ मेल मिटिं खालामनानै वाल पोस्टारिं खालामनानै माबादि गुन गोनां सोलोंथाइनि बाथ्राखौ बुंनो सानदों एबसुआ होननानै गोबां बेबायदि सावरायलायनायफोर जादोंमोन जोंबो मिथिगौ साइकेल रेलि खालामनानै वाल पोस्टारिं खालामनानै गुन गोनां सोलोंथाइ लाबोनो जों हानाय नङा नाथायबा रायजो राजाखौ जों फोजानो हागोन होननानै जोंनाव मोनसे बिश्वासा दङमोन आरो बेनिखायनो गामि गामि थाङै थाङै जोङो मेल मिटिं खालामदों आरो फैयै फैयै देग्लाय मेट्रिकआव गासै सारा आसामाव बर' मिडियामजों 1606 साया देग्लाय आसामाव बर' मिडियामजों फर्स्ट डिविजन मोनदों थांनाय बोसोराव बरपेटा इउएन एकाडेमीनिफ्राय सेवाजों फोसावजानाय टप 10 आव फर्स्ट टाइमनि थाखाय बर' मिडियाम स्कुलनिफ्राय पजिशन मोननो हादों जों बुङाखै जों एबसुआ खालामनायखाय जाजोब्बाय होननानै नाथाय जों बुंदों दिनै मोनसे जावरिखांनाय फैहांबाय सिरि मोनखांनाय मोनसे फैहांबाय क्वालिटी एजुकेशनखौ दरकार दङ होननानै मानसिफ्रा हमदांनो हादों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन
दायो जोंहा बड'लेण्ड इउनिभारसिटि दङ बे बड'लेण्ड इउनिभारसिटियावबो नांगौ बायदि फरायसा जों मोनाखै बेयाव जुदि एन्ट्रेन्स जायोब्ला माखासे डिपार्टमेन्टआव दाबो जायो जों बारा मोननो नागिरा बेयाव मेरिट लिस्ट जों लायोबा खालामोबा गोबां मानसिफोर बुंहरनो गोनां जायो सोरबाया लिरनानै हरनो गोनां जायो क'क्राझाराव जों मोनबावबाय बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज सिगां मोननैल' ब्रान्चमोन दायो मोननै हरदेरनानै मोनब्रै ब्रान्च जाबाय 200निफ्राय 300सो फरायसाफोर थायो बेयाव 20सो फरायसा बर' गथ'आनो बेयाव फैयो नंगौ सिआइटिआव मोनदों माखासे बर' गथ'फोर एसटि गथ'फोर बेयाव रिजार्भेसन दङमोन 60% रिजार्भेसन फर बिटिएडि एरिया होनदों बिटिसि ओनसोलनि थाखाय 60% रिजार्भेसन 60% रिजार्भेसन फर एसटि होनदों 60% एसटि फोरनि थाखाय बिनिखाय बेयाव गोबां गथ'फ्रा दायो डिप्ल'मा खालामनो हादों सोरबा बिटेक खालामदों नाथाय गुबुन फसंथानफ्राव बेबायदि गैया खालमासि नङाबा फिर खालमासि क'क्राझार देबरगावनि बेसरगाव जुदि गमामायैनो मेडिकेल कलेजा जाबावोब्लाबो दिनै जों थासारि दानो हायाखै क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव साइन्स स्ट्रिम दङ क'क्राझार साइन्स कलेज दङ क'क्राझाराव बर' ओनसोलाव गंथाम साइन्स थानाय हायार सेकेन्डारि स्कुल दङ नोंथांमोननि अदालगुरियाव टंलायाव बबेयाव साइन्स दङ कलेजाव साइन्स स्ट्रिम बबेबा हायार सेकेन्डारियाव साइन्स दङ बेखौ नोंथांमोना मिथिगौ आंनिख्रुइ साबसिन बाक्सायाव बेसेबां दङ चिराङाव बेसेबां दङ बे गासैफोरखौ जों नायोब्ला बेखौ सानजाब हरोब्ला बर' ओनसोलाव थानाय हायार सेकेन्डारि साइन्सआव बर' गथ'आनो फरायसाखौनो मोननो थाङा बेफोरखौ हिसाब खालामोबा जों दाबो जे ग्राउन्ड प्रिपारेसन बे ग्राउन्ड प्रिपारेसनफोरखौ जों खालामनो हायाखै जोंनाव गोबां जायगा दङ जों आन्दोलन खालामनानै गंसेनि उनाव गंसे जों फसंथानफोरखौ जों मोनदोंब्लाबो नाथाय जों दायो थामथिम खालामनो हायाखै दायो टेट परीक्षा होनो थाखाय पार्सेन्टेजनि बाथ्रा बुङो गोबां होनो हायाखै अबश्य गुबुन जिल्लानिख्रुइ अदालगुरियाव बांसिन टेट आनजादाव पास जादों जायफ्रा दायो क'क्राझार गुबुन जिल्लाफ्राव टेट फोरोंगिरि जाहैनानै दङ बर' थुनलाइ आफादा नाजादों सरकारजों सावरायदों बिएड लानाय बेसेबां दङ हाई स्कुलाव जोंहा फोरोंगिरि आंखाल जाबाय एसिस्टेन्ट टिचार गोबां नांगौ गोबां स्कुलावनो नाथाय बिएड गैया लिस्ट खालामबायदों बर' थुनलाइ आफादा लिस्ट खालामना सरकारनो होदों बारा जानाय नङा बियो 300सोल' फरायसाफ्रा बेबायदिफोरखौ लिस्ट खालामजानायाव गोग्लैदों सरकारनो हैनाय जादों दासिम इन्टारभिउ फाथियाखै सरकार नांगौआ बुरजा नाथाय बिएड थानाय जोंनि बर' फरायसाफ्रा एसेबां गैया नंगौ जोंनि जायगाफ्राव बिएड कलेज गैया बेबो मोनसे कारन जानो हागौ नाथाय अब्लाबो सरकाराथ' बेखौ मानिनाय नङा जों बेफोरखौ नाहरनायब्ला जोङो जुदि बेफोरखौ सुनायोब्ला दिनै गमामायैनो जोंनि गेजेराव क्वालिटि एजुकेशननि दरखार दङ होननानै जोङो साननो हायो देग्लाय उदालगुरि जिल्लाया गाहायसिनाव थांदों मेट्रिकआव जों सुनायो सरासनस्रा जोंनि हिसाबा जे जोङो मेट्रिकनि जखाखौ जोङो मानदान्दाखौ जोङो लायो दायो मेट्रिकआव बबे स्कुला मोजां रिजाल्ट खालामदों बबे आनसलिकआ बबे गामिया बेसेबां मोजां रिजाल्ट खालामदों बर' गथ'फ्रा बेयो बर' मिडियामावनो फरायनाय जा गुबुनावनो जा जों रिजाल्ट ओंखारबा जों नायो हिसाब खालामनाय जायो उदालगुरिया सबसे गाहायाव थांदों देग्लाय जाहोना मा जों मिथिया धेमाजिया बोसोरफ्रामबो दैबानाजों बिथांमोना खहा जायो बेबायदि ओनसोला बेबायदि जिल्लाया आसामाव बिसोरो 1 नाम्बाराव फैबाय थादों जायनि थाखाय थांनाय बरायनाय हाबाफारि जे एजुकेशनिस्टफोर एकाडेमिशियानफोरा जों बुंबाय जे सोलोंथायाव मोजां आबहावा फैनांगौबा जोंनि बाथ्राखौ जेरै दायो बुंदों आखान्थि मोनब्रैया थिग जानांगौ फरायनाया थिग जाथारनांगोन फोरोंगिरिया थिग जानांगौ बिमा बिफा एबा गार्जेना थिग जानांगौ लोगोसे होनदों समाजा जोंना थिग जानांगोन समाज दा बे मोनब्रै जिनिसा थिग जायोब्लासो गुन गोनां सोलोंथाइया मोननो हागोन एबा गुन गोनां सोलोंथाइ फैगोन जेब्ला जों बिदि सावरायो गोबां फिन सावरायफिननाय जायो गोबां सार मेडाम मोना बुङो मा जोंनि स्कुलाव क्वालिटि एजुकेशन जों होनो हायाखै नामा
जोङो बिनि फिननायखौ बुंदों रिजाल्टखौ नायलायोबा जों बुजिलायगोन मिथिलायगोन जे बबे स्कुलाव माबादि रिजाल्ट जादों बिनिफ्रायनो बुजिनो हागोन जे गमामायै बे स्कुलाव जों सोलोंथाइ लानो बा जों होनाय जे सोलोंथाइ बे सोलोंथाइया गुन गोनां जादोंना जायाखै जों रिजाल्टफोरखौ नायोबा मिथिनो हागोन जों रावखौबो राव जों दाय होआबालानो जोंनि जे रिजाल्ट मेट्रिकनि हायार सेकेन्डारिनि जे रिजाल्ट बे रिजाल्टफोरजोंनो जों जखा सुहरनो हायो बैफोर फरायसालि बैफोर फसंथानफोरखौ दहाय बुंदों बेखेवगिरि आलासिया गभर्नमेन्ट स्कुलनि बाथ्रा दिनै गोबां गभर्नमेन्ट स्कुलाव फरायसानि आंखाल जादों आरो सरकारा खालामनाय जि खान्थि बे खान्थि बायदियै स्कुलफोरखौ बुजाबजोबनाय जादों जेराव खम बिबांनि फरायसाफोर दं खाथिनि स्कुलजों बे फरायसालिफोरखौ बुजाबनाय जादों जोंहा साननो गोनां जादों जोंनि जायगायाव कुनु गिदिर इन्डास्ट्रि गैया गुबुन जिउ राहा खांनो थाखाय कुनु लामा गैया साख्रि होननानै बुङोबा फरायसालिनि फोरोंगिरियानो बे सरकारि स्कुलफ्रा फरायसालिफ्राबो जुदि फरायसा गैयिनि थाखाय जुदि बन्द जालांमारनांगौ जुदि जायोब्ला अब्ला जोंहा जिउ राहा खांनायावबो जोंहा लामा मोनसे गोथे बावगोन दायो गोबां जायगायाव गोबां स्कुलफोर खुलिदों प्राइभेट स्कुलफोर सोरबा सोरबा बुङो इउएन एकाडेमि खुलिनायनि थाखाय गभर्नमेन्ट स्कुलफ्रा थैबाय बेसेबां दं इउएन एकाडेमि गुबुनफ्राबोथ' खुलिखागोन मानोना मानसिफ्रा दिनै क्वालिटी एजुकेशन नागिरगोन गावनि गथ'खौ स्कुलाव जे स्कुला जाबाङा स्कुल जे स्कुलाव फोरोंगिरिया थांबाङा जे स्कुलाव सासेल' फोरोंगिरि जे स्कुलाव साइन्स मेथ्स मास्टार गैया बे स्कुलाव मानो फोरोंनो खारनफ्रा बेबायदि जाबाय थादों बेनिखायनो बे गासैबो बाथ्राफोरखौ जों गोथौयै साननानै दुलाराय बर' फरायसा आफादा सरकारनि खाथियाव जों दाबि खालामबोबाय थादों दिनैसिमबो जोङो मानियाखै जदिउबा दायो आसाम सरकारा बर' मिडियामखौ नायनो थाखाय बर' एन्ड आदार ट्राइबेल जे माने मिडियाम बे मिडियामखौ नायनो थाखाय मोनसे सेल दानानै होबायब्लाबो जों दिनैसिम मानियाखै जों बुंदों जोंनो सेपारेट डाइरेक्टरेट नांगौ बर' मिडियामनि थाखाय जाय बर' मिडियामा स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनो हागोन जाय डाइरेक्टरा बर' मिडियामाव फोरोंगिरि थिसननो हागोन थि समाव बिजाब राननो हागोन बेबायदि सुजुग आरो सुबिदा होनो हानाय बायदियैसो जोंनो बर' मिडियामखौ सामलायनो आलादा बिथोनगिरि नांगौ होननानै जों सरकारनि खाथियाव जों दाबि खालामबाय थादों सरकारा एलपि स्कुलाव बुंदों 1:30 30:1 30 जन फरायसा थाब्लासो सासे फोरोंगिरि जों सरकारनि खाथियाव दाबि खालामबाय थादों जदिउबाबो सरकारा मानियाखै अब्लाबो जों जोंनि डिमान्डखौ बुंदों पार क्लास 1 टिचार थाखो मोनफ्रोमावबो साफा फोरोंगिरि आरो बेबायदि जायोब्लासो जों गुन गोनां सोलोंथाइ जों होनो हागोन अब्लासो सरकारि स्कुलफ्राव गथ'फ्रा फरायनो थांगोन दायो बे जेंनाया जोंनिल' नङा गुबुनफोरनावबो जादों असमिया माध्यमावबो दायो गथ' मोना फरायनो थांला किन्तु जोंना बांसिन जेंना बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय सरकारनि खाथियाव जों दाबि दावा खालामबाय थादों आरो जेब्ला जों भारत सरकारनि सावरायनायाव बेफोरबायदि बाथ्राखौ बुङो अब्ला भारत आसाम सरकारा एक्सन टेकेन रिपर्ट लांनानै फल्स भाबै नंखायै बेफोर आयदाफोरखौ नायगासिनो दङ बेफोर आयदानि सायाव सावरायगासिनो दं होननानै बिथांमोना भारत सरकारजों सावरायनायफ्राव बुंनो बाध्य जादों जेयानो जाया मानो